खुलुमबाय फरायसाफोर। फरा 2आव थानाय देहानि जोथोन बे फरानि सोमोन्दै दायो सावरायनो लादों। बे फरायाव जों मिन्थिनो हागोन देहानि जोथोन जों आदार मानो जायो, आदारखौ जों साखोन सिखोनै माबोरै जायो बेनि सोमोन्दै जों मिन्थिगोन। फै दाना जों आवगायलांनोसै। देहानि जोथोना मा बेखौ जों मिन्थिनि। जों जोंनि देहाखौ जायखिजाया बेराम आजार, लोरबांथि एबा खहा जानो हाथाव बेफोरनिफ्राय बारग'ना थानो थाखाय लानाय राहाखौनो सरासनस्रायै देहानि जोथोन बुङो। जों मानो आदार जायो? दाना फैदो फरायदिनि। जों देहाखौ गोख्रों लाखिनो थाखाय आदार जायो। आदार जाब्लासो जों बोलो मोनो। आदार जानायनि थाखायनो जों गिदिर गोलाव जायो आरो बेरामफोरनिफ्राय बारग'ना थानो हायो। आदारा जोंनि देहायाव गुबुन गुबुन रोखोमनि खामानि मावो। आदारनि रोखोमफोरनि सोमोन्दै दायो जों मिन्थिनि। जोंनि जानाय आदारा बयनाबो गुबुन गुबुन रोखोमनि। देहानि उखैनायखौ सुफुंनो थाखाय जों आदार जायो। जोंनि गाहाय जाग्रा बेसादफोरा जाबाय ओंखाम, दालि, रुटि, गाइखेर, दाउदै, ना, बेदर, गोथां मैगं थाइगं। लोगोसे बोथोराव जानाय बायदि रोखोमनि फिथाइ सामथाइफोर जों जायो। दाना फैदो जोंनि देहायाव खामानि मावनाय आदारफोरनि सोमोन्दै जों सुंद'यै मिन्थिनि। 1 नाम्बाराव जोंनि देहानो बोलो जगायनाय आदारफोरा जाबाय ओंखाम, रुटि, सिरा, फिथा, माखन, गिहु बायदि बायदि। नैथियाव जोंनि देहाखौ गेदेर गोलाव जानायाव हेफाजाब होनाय आदारफोरा जाबाय ना, बेदर, दाउदै, गाइखेर, मटर सबाय, दालि, गरसि बायदि बायदि। थामथियाव जोंनि देहाखौ बेरामनिफ्राय रैखा खालामग्रा आदारफोरा जाबाय सिलिका, आमलाइ, गाजर, थालिर मैखुन, गोथां मैगं थाइगं, सुमफ्राम, खमला बायदि बायदि। फरायसाफोर दायो फै जों दै लोंनाय बेनि सोमोन्दै मिन्थिनि। आदार जानायजों लोगोसे जों थोजासे बिबांनि दै लोङो। दै लोंनाया जोंनि देहानि थाखाय जेब्लाबो गोनांथार। नाथाय गुबुंले दै लोङोब्ला जोंनि देहायाव बायदि रोखोमनि बेराम सोमजिहोयो। बेखायनो जों जेब्लाबो सोदांनाय गोग्गो दै लोंनांगौ। दैयाव हाब्रु, बाला, जाबोर जोथोर ज' जानानै थायो। बायदि रोखोमनि बेरामनि जिउसाफोराबो दैयाव थाफायो। बेनि जाउनाव दैया गुबुंले जायो। बेखायनो जों दैखौ सोदांना लोंनांगौ जायो। दायो फैदो दै सोदांनाय सोमोन्दै मिन्थिनि। दैखौ लोंजाथाव खालामनो थाखाय सोदांनाय जायो। दैनिफ्राय गाज्रि बेसाद एबा जिउसाफोर गैया खालामनायखौनो दै सोदांनाय बुंनाय जायो। गिबियाव दैखौ सरनानै लानाय जायो आरो उनाव गोदौजासे फुदुंनाय जायो। गोदौ होनायनि सोलायै जिउसा फोथैग्रा मुलिनि हेफाजाबावबो दै सोदांनाय जायो। फरायसाफोर गाहायनि सावगारियाव दै सरनाय, दै फुदुंनाय आरो दै लोंनायनि सावगारि होनाय दं। बेयो नोंसिनि फरा बिजाबावनो दंखायो। नोंसोरो बिजाबाव मोजाङै नायना लानो हागोन। दायो फैदो आदारखौ जों माबोरै जानांगौ बेनि सोमोन्दै सुंद'यै मिन्थिनि। जाग्रा आदारखौ जों जेब्लाबो साखोन सिखोनै जानांगौ। जों जाग्रा बेसादखौ जेब्लाबो खोबना दोननांगौ। आदार जानायनि सिगां आखाइ फारनैखौ मोजाङै सुनांगौ। आदार जानाय आइजेङा साखोन सिखोन जानांगौ। फिथाइ सामथाइ एबा मैगं थाइगंफोरखौ मोजाङै सुनानै जानांगौ। फिथाइ सामथाइफोरखौ हाखांनाय लोगो लोगो जानांगौ। अरायबो सोदांनाय दै लोंनांगौ। उदाङै दोननाय जेबो मुवाखौनो जानाङा, मानोना बैफोराव थाम्फै, हाद्रि बाला नांदेरनो हागौ। दायो फैदो आदार जानायनि अनगायै गुबुन गुबुन नेमखान्थिफोरनि सोमोन्दै जों सुंद'यै मिन्थिनि। हराव उन्दुनायनि सिगां आरो फुङाव सिखारना हाथाइ मानजिनांगौ। आसुगुर गुसुङै हानांगौ। साखोन सिखोन सि गाननांगौ। मुजुदै हागादै जेराव मेरावनो गारनाङा। हासुखर खिखरसालि बाहायनांगौ। खिखांना आखाइ आथिं साबुनजों मोजाङै सुनांगौ। फरायसाफोर
सावस्रि जोथोनै लाखिनायनि सोमोन्दै जों सुंद'यै मिन्थिनि। जों सावस्रिखौ मोजाङै लाखिनो थाखाय गेलेनाय आरो ब्याम खालामनांगौ। बिदि खालामोब्ला जोंनि सावस्रिनि थै खारसारनाया बाङो आरो जोंनि देहाया गोख्रों जायो। जाउनाव खामानि मावनो थाखाय जोंनि देहाया सांग्रां जाना थायो। देहाखौ मोजाङै लाखिनो थाखाय जों जिरायनोबो नांगौ। जिरायोब्ला जोंनि देहानि अंगफोरा बोलो मोनो। फरायसाफोर, देहानि जोथोन फराया बेखिनियानो। गोजोन्थों।